सभारेन्टिखौ बे गबिन्द बसुमतारिया मानो सिमां नुवा? आंना बे मोनसे कुइसन। हेल' लोगोफोर, आंनि अख्रि दैमारि चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खनसे बरायनानै लानाय जाबाय। दिनैहाय गबिन्द बसुमतारिया दिनैहाय नि आर'नाइ रादाबाव आं नुदों मोननैसो खोथा सोंनायावहाय बिथाङा बुंदों आरोखि बैसागुआव बहाबा फांसन जानो फैदोंमोनदां, सम मोननायखाय एसे इन्टारेस्ट मोननायखाय बे UPPL नि डिपुटि चिफ गबिन्द बोराया सम मोनाखैमोन जानो हागौ बहाबा थांनानै बियो। बैसागुआ थैनाय थांनायजों माबा मोनसे सोमोन्दो दङ नामा? अन्नानै बेखौ कमेन्ट खालाम। आं बेखौ थैनाय थांनायनि खोथाखौ बैसागुआ जे बर'नि बैसागुआ थैनाय थांनायजों माबा मोनसे लोब्बा दङबा कमेन्ट खालाम, आरो गैयाबा गैया, दङबा दङ। आं बेखौ एसे क्लियार खालामनो लुबैदों, खारन गबिन्द बसुमतारिया बेखिनि खोथाखौ बुंदों। आरोबाव बुंबावदों मा, जेलाव थानायफोरखौ, जेलाव थानाय जायफ्रा कनभिक्टेड बिसोरखौ बरननो हाया। मोजां राव, मोजां बाथ्रा गबिन्द बसुमतारि, मानो बरननो हाया? दिनै नोंसोरनो बे खुंथायाव दङ, नोंथांमोना दिनै नरेन्द्र मदि बिसोरनि लाइनजोंनो दंफाजोबो, बिफोरनिनो दालाय नोंसोरो। सेन्ट्रेलनि सोरबा लिडारखौ जुदि लोगो हमनोब्लाबो नोंसोर लोगो हमहैनो हायो। नोंसोरनो बिसोरनि आथिं हमनानै दङ, बिसोरजोंनो आखाइ हमनानै दङ, मानो हाया? नोंसोर फंनैसो, बिथांमोना दिनै सासे सागानगिरि BTR नि, बिथांमोननि केसखौ फोजोबनानै होनांगौ, उइद्र' खालामना होनांगौ, मानो बुंहैनो हाया? मानो बरननो हाया बेखौ? मा खारन दं बावहाय? जाहोना मा? नोंनि सेल्फिश, नों बोराया मोनथिबाय, नों डिपुटि चिफआ दुनियानि सेल्फिश, जेबो गैया नोङो, जेबो रोङा। आं बेखिनि खोथाखौ, आयेननि बारैबो नोङो मिथिया, मिथिबाय? आंथ' गैखाया। दिनै नोंसोरो, नों गोरों जानांगौमोन, रोंनांगौमोन। 34 बोसोर नों माहायथो नांगारखो? नों मानोथो एफाराब दुखु खस्थ' खालामगारखो? मानोथो नों हाग्रायाव नोंनि जाङियाफोरखौ, बै कनभिक्टेड थानायफोरा नोंनि जाङियाखौ सुना होनांदों, नोंनि दुगैनायनि दैखौ रोगाना होनांदों? लाजि मोनाखै नों गबिन्द? गोसोखांलै गबिन्द, जेब्लानो 2nd बेटेलियनाव NC केम्पआव थादों, नोंनि दै रोगानायफोरखौ सोर रोगादों? बै NDFB नि गथ'फोर, बै नोंनि बे जेलाव थानाय कनभिक्टेड जानानै थानाय गथ'फ्रानो नोंनो दुगैनाय दै रोगाना होनो मोनदों। आरोबाव बुंबावदों मा नोङो, कर्टआसो बिसोरखौ लाखिदोंनो, गावसोर बरननो हाया। UPPL सरकारा ओरैनो लाखियाखै जाहैबाय। नंगौ, बिथांमोना गोबां हारिनि थाखाय खामानि मावनानै बिथांमोना कर्टआव जेलाव दोनजादों, कनभिक्टेड जानो गोनां जादों। मानि थाखाय? बेफोरखौथ' एकर्डआव, पिस एकर्डआव बेफोरखौ लिरनाय दंना गैयामोन? नों गबिन्दआनोथ' प्रमद बर'नि खिबु सुना होबाय थाग्रामोन। नों गबिन्दआनोथ' प्रमद बर'नि खिबु खारबाय थाग्रामोन, बिनि गामसा लिंथिखौ नोङो हमथाग्रामोन। नोंसोर सानैजोंनो खालामजोबनाय बे माबायाव मानोथो नोंसोरो बे केसनि खोथाखौबो मानोथो फोजोबनानै फैखायाखै बावहाय? मा बावहाय नोंसोर दिल्लीयाव थांनानै नरेन्द्र मदिनि खाथियाव जिरायनानै साहा गरदसेखौ लोंनानैनो नोंसोरो फोजोबबाय नामा NDFB नि केसखौ? बावहायनो नोंनिया जोबनो हागौ, आंनिया जोबाखै, सोरनिबा जोबाखै, आंनि फैदों जानो हागौ, सोरनिबा फैदों। वारेन्टथ' फैबाय थायोना। दिनै बिथांमोना सोरनि थाखाय बेफोरबायदि कनभिक्टेड जानो गोनां जादों? नोंथ' बेखौ रोखा मोनथिगौना बोराय? रावबो मोनथियाब्लाबो नों रोखा मोनथिगौलै गबिन्द बोराय। आं दिनै रागा जोंनानै गस्ला गिन्जिजोंनो खालामनो गोनां जादों। आं थानो हायाखै। थेवबो भिडिअआ बारा मोजां जायाब्लाबो, थेवबो आं बे भिडिअखौ गाबोन 6टा बाजियाव नोंथांमोना नुजोबगोन, आपल'ड खालामगोन आं दानो बेखौ, मिथिबाय? आरो दंबावो माखासे खोथा, र' आरोबाव बुंबावदो नोङो माबेबा मोनसे खोथाखौ नोङो बुंदो, आं बावबाय। बेखौ सावरायनानै जेबो लाब गैया। कनभिक्टेड थानायफोरखौ माने सावरायनानै जेबो लाब गैया। धोद साला बोराय, खामानि गैया दारमा सिखिनि। सभारेन्टिखौ नों मानो सिमां नुवामोन? आंनिया मोनसे खोथाबाव बेबो, आंनिया कुइसना बेबो। NDFB आ नों 34 बोसोर नांदों, मिथिबाय? जोंबो मा जाम्बा जाम्थानो गबिन्द सारमोना बिराद मोजां जेनेरेल सेक्रेटारि, बिथांमोना बिराद पलिटिकेल क्लास होनो गोरों, बिराद गेरेलानि क्लास होग्राया नोंनो, पलिटिकेल क्लास होग्राया नोंनो। दिनै पलिटिसियान जानो बै समाव जोंखौ पलिटिक्स क्लास होग्राया नोंनो। बेफोर गासैखौबो
बिथांमोना जुदि कनभिक्टेड जाना थाथारनायखौ नोंसोर मानो बरननो हाया? प्रमदजों नोंजों थांनानै मानो सावरायनानै बरननो हाया? हिमन्त बिश्व शर्मानो नोङो नोंसोरनि खाथियावथ' नेपालिफोर दङ, बिदिनो पियर गाइखेरखौ लांनानै मोजां साहा फुदुंना मानो लोंहोहैनो हाया? गय खान्दिसे मोजां मानो जाहोहैनो हाया? गय खान्दिसे साहा मोजांसे खापसे मोजां लोंहोबानोथ' बिसोर एसे बे बामोनफोरा एसेबो साहा मोनलोंबानोथ' थान्दा जागोन। हा हायोब्ला माबा मोनसे ओंखाम बोथिसे मानो जाहोनानै बेफोर खोथाखौ मानो रायलायनो हाया? सिदा सिदि खोथा बेफोरो। लाजिनानै लाब गैया गबिन्द। सभारेन्टिखौ एक नाम्बार सिमां नुग्राया, बर' रायजो राजाखौ बुथारग्राया नों गबिन्द बुथारदों। दुनियानि बर' आइजो रेप खालामहोजानाया नों गबिन्द बोरायानो खालामहोदों। नों गबिन्दआनोथ' सभारेन्टिखौ सिमां नुनानै बर' जेसेबां सुबुंफोर, बर' सेंग्राफोर बेसेबां थांनानै थैदों, बेसेबां लेंग्रा लुंग्रा जादों, जेसेबां बुजानायफोर नों गबिन्द बसुमतारियानो बुजा होदों। फेरेंगामोनखौथ' जोगार बाद दोन, सावरायग्रामोनखौथ' बाद दोन जोगार, बिथांमोना खामानि गैखाया, थार्ड क्लास। मिथिबाय? बेफोरबायदि गोदाव सोराव नोंसोर सभारेन्टिनि खोथाखौ सभारेन्टिबो होफैनो हायाखै बर'फोरनो। सभारेन्टिनि खोथाखौथ' बाद दोन, स्टेटनि खोथाखौबोथ' बाद दोन। स्टेटआखौ सोरबाया दिनै गामसा गानग्राफोरा दिनैहाय गाबख्रावदोंमोन, बेफोरनि खोथाखौ बाद दोन। UTCबोथ' गैया। बिटिआर लाबोबाय मा? बे काउन्सिलाव थाखानायखौनो आरोबाव बिनोबाव बिटिसिआव जाखिनि गोरा लिरनानै थाखानाय संबिधानाव, बेफोरखौ नोंसोरो गबिन्द बसुमतारिजों माबाजों प्रमद बर'जों दरजाखौ खेंजोबनानै होदों। मिथिबाय? बिदिखौ आं मोजां मोना। बुङोब्ला हारिनि खोथाखौ लानानै बुं आरो NDFBनि खोथाखौ मोजां सिन्था खालामनानै बुं। नों जाखिनि खोथा बुंबाय थादों, स्टेटमेन्ट होबाय थायो, पार्सनेल सिन्था खालामग्रा नोङो, गावनि बेक्तिनि खोथाखौ सानग्रा नोङो। NDFBनि गथ'फोर थैनाय थांनायनि खोथाखौ नों मालाबाबो थैजासिमबो सिन्था खालामा। नों बोराय अबस्था जाबाय, हारिनि खोथा नों बिराद मोजां मोजां होनो। मिथिबाय? आं दिनै बेखिनि खोथाखौ नोंनो स्पस्ट बुंदों। नोंखौ फोथायनानै जोंबो थादोंमोन। नों जुदि NDFB आफाद दायामोनबा, नों जुदि बेफोरबायदि सभारेन्टिनि सिमां नुवामोनबा, जोंबो दिनैहाय पेरेलाइज जानो गोनां दरखार गैयामोन। नों गबिन्दजों, नों प्रमद बर' गाद्दारि, बिसोर सानैजोंनो बे मेम'रेन्डामखौ, नैबे जि सागान होनानै फैनाय बे मेम'रेन्डामखौ नोंसोर सानैयानो बानायनाय, रावनिबो नङा बियो। बे बर' हारिनि नङा। NDFBनि जेसेबां लिडारफोर दङ, NDFBनि लिडार दङ होनना बुङोबा एक नाम्बाराव बे बोराया खानाय गुफुरा बिनो खालामदों बे मेम'रेन्डामफोरखौ। बिसोर सानैजोंनो लाल साहा कफि मोलोंनानै बेखौनो बानायनानै फैबाय बिसोरो। उनावहाय बुंफैबावबाय मा? रन्जन दैमारिया जुदि सिगनेसार होआबा नों थाबावदो 50 बोसोर बोरायनानै थादो। सिगिनाया बा बिराद गिदिर गिदिर सिगिबाय। गबिन्द बसुमतारी, धीरेन बर'खौबो बुंबाय, बिथांमोनाथ' ब्लड फैखादोंमोनानो। नोंथांमोनाबो नोंसोरो थाथों, बिसोर गैयाबालाय मा जों होगोन। सावरायग्रामोनखौबो हाग्रानिफ्राय लंस्ल' फैबाय बिसोरबो। खुनु एबो मिथिया बिबो मिथिया हादोराव मा जानानै दङ जेबो मिथिया। सावरायग्रामोना जिगाब बुन्था बायदि थांनानै सिगनेसार लखर लखरनो आं बे सुक्तियाव जुदि सिगनेसार होनो मोनबा आं थाबावदो म्यानमारावहाय 200 बोसोर। आं बावहायनो थैसिगोन। आंनि फिसा फिसौआ जेबो मा होननानै बुङो, जेबो जाहैनाय नंला भबिसतआव। आंनि फेमिलि जेबो जाहैनाय नङा भबिसतआव। बाद दोनलै नोंनि फेमिलिया। थाबाय थामोन ना, लाबा बेनिफिटआ नोंसोर जागौमोन ना। दिनै नोंसोर सुक्ति खालामना फैनानै मा खालामखो? बर' हारिखौ बबे अलखदाव खोख्लैखो? मानोथो NDFBनि केडारफोरनि केसा हाइनास आरो नन हाइनास मानो बिदि खालामजाखो? सुक्ति जादोंब्ला बे नन हाइनास बिदिया थाथारनो नाङा। क्लस NDFBनि जेसेबां केस दं ओरै जाखानांगौ, एक्स जानांगौ। मानो जायाखै बेफोरो? आरो बेफोरो थांना थानायनि गथ'फोरनि खोथा बेखिनियावनो फोजोबनानै फैबाय नामा? बेजोंनो सन्तुष्ट खालामनानै फैदों नामा? मानो खालामखो? बेफोरखौथ' सोर खालामा? नों गबिन्दजों, नों प्रमद बर'जोंनो खालामदों। बेखिनिखौ जों सुक्ति खालामाबा जोङो आरोबाव जेबो पावाराव थानाय नङा। BPFखौ जोङो फोजोबस्रांनो हानाय नङा। बे मेन्टेलिटिखौ लानानै नोंसोरो बेखौ खालामदोंलै। मिथिबाय? सिदाखा बेफोरो।
आरोबाव बुंबावनांगौ बहुत खोथा दंबावोमोन। खुगाया गवा गवा जाबाय थादों, मिथिबाय? गवा गवा जाबाय थादों। बे बोरायखौ आं दिनै रागा जोंनानैनो खोथाफ्रा गवा गवा जाबाय थादों। जाखिनि खोथा बुंनाय गबिन्द बोरायनि, नोंथाङा गाज्रि मोनोबा मोन, केस होयोबा हो, आं बेखौबो बुंबावबाय दिनै। नों गबिन्दनिया आंखौ जेबो खालामनो हाया, आं बेखौ सिदा बुंखायो। खारन आंहा नोंसोरखौ बुंनो मोननाय मोन्थाय दं, आंहा राइट दं। गबिन्द बसुमतारिया बर' रायजो राजाखौ बुथारस्रांजोबगोन रायजोफोर। जेबो नङा, बे बर' रायजो राजाखौ बुथारजोबगोन बियो। खारन जेरैबायदि खोथा होननानै बुंदों, बिनि जिखिनि साननाय, जाखिनि स्पिच, जाखिनि बुंनाय, गाव हारसिंनि रायजो राजानि खोथा सानफेरा बियो। गावनि फेमिलिया मोजां थांना थानांगौ, गावनि गथ'आ मोजां माबायाव फरायनांगौ, गावनि फेमिलिफ्रा गासैबो साख्रि बाख्रि मोनजोबनांगौ, बेखौल' सानो। बाद बाखि बियो UPPL दङब्लाबो, डिपुटि चिफब्लाबो बर' हारिनि मोनसे मोजां सिन्था खालामग्रा मानसि नङा बियो। ओरैनो बोरायाखै बियो। दिनैसिम आफादाव थानायाव बेथन जाग्रा होनना बुङोब्ला, सरकारनि बेथन जायो होनबा बे गबिन्द बसुमतारि NDFB आफादाव बिबो मास्टार साख्रि मावनानै बेथन जाग्रासोमोन बियो। सानसे समाव बियो जेब्ला हमजायो, गुवाहाटि सेन्ट्रेल जेलाव थाग्रा, दुनियानि लेथ्रा लेथ्रा, आं आफादाव थाया, आं आफादनिफ्राय ओंखारगोन, सारेन्डार जागोन, उमुक खालामगोन, हेन टेन खालामगोन लिरना हरग्राया, प्रेसिडेन्टनिसिम लाइजाम लिरनो हरग्राया एक नाम्बाराव बे बोरायानो। मोजां सिन्था खालामग्रा गैया। आरोबाव मोनसे खोथा बुंबावगोन आं, दिनैनि दिनाव प्रमद बर'आ मा होनदों, लेखा गोरोङा सिपनो दाखालि बहाबा बबेबा मोनसे जायगायाव डिजिटेल बड'लेण्डआ मोनसे खोथा सोंदोंमोन रिपर्टारा, बिथांमोना सोंनायाव मा सोंदों, मा फिननाय होदों। सोंदोंमोन जियालनिफ्राय XNDBफ्रा मोनसे लाइजाम हरदोंमोन बा बिसोरनि थाखाय मोनसेबो सावरायहैयाखै नामा? बिथाङा बुंहैबाय नैबे गुरुदेब कालिचरन ब्रह्म बिथांनि बारैसो खोथाखौ बुंलांबाय। प्रमद बर'आ लेखा गोरोंथारबा NDFBनि खोथाखौ दिनै बे स्टेट मिडियाफोरा सोंनायावहाय मानो स्पस्ट खालामना होनो हायाखै? आरो प्रमद बर'नाव मोनसे खोथाबाव कुइसना, प्रमद बर', नों बर'लेण्डनि खोथा बुंबाय थादोंमोन, बोरो नोंनि बर'लेण्डआ? नोंथ' सभारेन्टिनि खोथाखौ बुङाखै, स्टेटनि खोथाखौसो बुंबाय थादोंमोन। बर'फ्रा बर'लेण्ड मोनाब्ला मोजां नङा, न' बड'लेण्ड होनग्राया नोंनोमोन, बोरो मा जाखो? बहा सिमां नुग्राया नोंनोमोन ना? बहा सावजाना फैखो नोङो? आरो बे एकर्ड समाव मेम'रेन्डाम गथायदोंमोन, बे मेम'रेन्डाम गथायनायाव बे मेम'रेन्डामखौ सोर ड्राफ्ट खालामा? सोरखौ लिडारखौ लानानै नोंसोरो, सोर लिडारफोरखौ लानानै नोंसोरो बेबायदि मेम'रेन्डाम लिरखो आरो माबोरै गथायनो मोनखो? रन्जन दैमारिखौ मा हिसाबाव नोंसोरो बरनखो आरो मा हिसाबाव कनभिक्टेड जाफिननानै थाखो? आंनि बे मोनसे कुइसन प्रमद बर'। नों दिनै लेखा गोरों, बर'नि खोथाखौ नोङो बिराद गिदिर गिदिर खोथा होननानै बुङोलै प्रमद बर'। नोंबो सासे बर'खौ फानग्रा, बर'खौ हाखराव खोख्लैग्रा, बिसिबा गावसोर गोजौआव थानानै बर' जाथिखौ हाखराव गारसोनानै दोनग्रा। लाजिनाय मोनदों प्रमद बर' नोंखौ। आं बेखिनि खोथाखौल' बुंगोन। आरो बिनि बे गबिन्द बसुमतारि बुंनायनि स्टेटमेन्टनि सायाव आरो प्रमद बर'नि सायाव आं आरोबाव आलादायै मोनसे भिडिअ लाबोबावगोन, फेरेंगा सावरायग्रा। आरो बे सानजारा बिथांमोननि बारैबो प्रमद बर'नाव कुइसन दं आंहा। थ' आं भिडिअखौ बारा गोलाव खालामला, बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। जय बर' हारिनि।